खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय। दिनै आङो लाइभ फैदों, बेनिखायनो गुसुं समजों इसोरनि गाहाम बाथ्राजों सोलोंगोन। अब्ला जोङो दिनैनि बिसयखौ आयदाखौ लादों जाहैबाय, नोंथांमोनाबो बेखौ खोनासंनो हागोन बा सोलोंनानै लानो हागोन आं मिजिंथिदों। दिनैनि सारमन जे टाइटेल बेखौ आं लादों जाहैबाय लिभिं अन आर्थ उइथ हेभेन इन माइन्ड। माने जोंनि गोसोआव सोरगोखौ साननानै सोरगोखौ लानानै बुहुमाव थांनानै थानाय आरोना, बेखौ लानानै जों सावरायगोन आरो। अब्ला जों बे हाबाफारिसिम थांनायनि सिगां अनलाइन फैजोबसान्दि आङो दोंसे मेथाइ नोंथांमोननि गेजेराव खोनासंहोनि, बिनि उनाव जोङो दा फारसेनिफ्राय फारि फारि लालांगोन। थेंक इउ। अननानै हायोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो आंनि रायज्लायनायखौ साउन्डखौ मोजां खोनादों ना खोनायाखै अननानै कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरब्ला गोजोननाय मोनगोन। आं बेखौ खावलायनाय थाबाय। खोनादों ना खोनायाखै अननानै कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरब्ला गोजोननाय मोनगोन। आं बेखौ खावलायनाय थाबाय। अके, जों सल' मेथाइ मोनसे खोनासंनि, बिनि उनाव जोङो हाबाफारि बायदियै जोङो थांगोन। अननानै हायोब्ला नोंथांमोना एसे शेयार खालामनानै हो, बयबो बेयाव बाहागो लानो हानाय बायदि। मोजां खोनादों देरस' नाजार। अके, थेंक इउ। खोन्थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय, लोगोसे बरायनाय थाबाय। थेंक इउ स' माच। जों मेथाइ खोनासंग्रोनि। बुखार जागोन नोंनि जिउनि न' हम हम बारनाय बारहुंखाजों, फोथायनाय गैयाबोला बालाबारियाव लुनाय न' बादि जाथारगोन। बुखार जागोन नोंनि जिउनि न' हम हम बारनाय बारहुंखाजों, फोथायनाय गैयाबोला बालाबारियाव लुनाय न' बादि जाथारगोन। फोथायनाय गैयाबोला बालाबारियाव लुनाय न' बादि जाथारगोन। अके, अलका दैमारि, गुड इभिनिं ब्रादार। अके, गुड इभिनिं टु नोंनिसिमबो। कमनिका मुसाहारि, प्रेज द लर्ड, आमेन। अके, प्रेज द लर्ड। थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय। मिलिता नार्जारि, आमेन आमेन। थेंक इउ स' माच राजु नार्जारि। ब्रादार, नोंनि लाइभआव आंबो फैबाय, इसोरा नोंखौ जेब्लायबो बोरो। अके, थेंक इउ स' माच, इसोरा बाख्नाय जाथों। आंनि लाइभआव गासैखौबो बरायबाय। थेंक इउ स' माच। जों मेथाइ खोनासंग्रोनि, बिनि उनाव जों सावरायबाय थागोन। जिसुआनो द्राक्षा बोन्दों, जों बिनि दालाइफोर। नांनानै दङना नोंनि जिउ, नांनानै दङना नोंनि जिउ, दालाइ जानानै जिसुनिया।
जोंनि जिउआ हाया हाया बिथाइ थायनो हाया जिसुखौ नागारनान जोंनि जिउआ अनिमा नार्जारी हाय दिनैसो नोंनि लाइभ नायबाय आं गोबावजों अके थेंक इउ सो माच बरायनाय थाबाय गोजोनबाय अनिमा नार्जारीसिम थेंक इउ सो माच राजु नार्जारी ब्रादार आं नोंनो स्टार हरनो नागिरदों जायाखै बोरैबा जादों मोनथिया मा जादोंथाय अके उनावब्लाबो हरनो हागोन थेंक इउ सो माच अके मार्सी आफा इसोरा बाखनाय जाथों आमेन अके आमेन थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय बरायनाय थाबाय हरेन नार्जारी गुड इभिनिं ब्रादार अके गुड इभिनिं टु नोंनिसिमबो थेंक इउ सो माच थेंक इउ रायलायनायखौथ' मोजां खोनादों दा ने मेथाइखौ फोजोबग्रोनि जागोन नोंनि जिउनि न' हुम हुम बारनाय बारहुंखाजों फोथायनाय गैयाबोला बालाबारियाव लुनाय न' बादि जाथारगोन बुखार जागोन नोंनि जिउनि न' थारैनो जोबोद ओंथि गोनां मेथाइ नङा होमबा बाइबेलाव जों जेब्ला नायोना सानै न' लुग्रानि बाथ्राखौ जों खोनादोंमोन नैबे मेथाइया बेखौ लानानै सुज्रायनाय मेथाइ जोङो सोलोंनो हायो जाहैबाय आं बेखौ एसे बुंथिनो लुबैदों सानै न' लुग्रानि गेजेराव सासेया बालाबारियाव न' लुदों सासे गोरा अन्थाइनि सायाव बियो न' लुदों जेब्ला जों बालाबारियावहाय न' लुगोन बियो एसे बारहुंखा फैब्लानो एसे अखा फैब्लानो बियो गुगालांगोन बुखार जालांगोन नाथाय जायनाखि गोरा अन्थाइयाव न'खौ लुखांगोन बिखौ माब्लाबाबो बुखारनानै थांनो हानाय नङा आरोना बुखारनानै लांनो हानाय नङा बुग्लेमनो हानाय नङा बेनिखायनो जोंनि फोथायनाया जुदि गोगोम नङाब्ला बालाबारियाव न' लुग्रा मानसि बायदि जोङो बुग्लेम जागोन बालाबारिनि न' बायदि जोङो बुखार जागोन आरोना बेनिखायनो फोथायनायाव गोगोम जानांगौ नैबे सल'नि ओंथि आरोना अब्ला जोङो कमेन्ट फरायनि बेनि उनाव जों इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं सोलोंगोन अननानै आं बे समाव खावलायदों आरजनि खावलायनाय रिक्वेस्टखौ नोंथांमोना दानो हरथ'नो नाङा आं जेब्ला बुंगोन अब्लाना नोंथांमोना आंनो हरबानो जाबाय आं बेखौ खोन्थाखाबाय बे समाव आं हामबाय होननो लुबैदों जोंहा सासे
आंनो स्टार हरदों मोनसे बेखौ आं हामबाय होनो कमनिका मुसाहारि बिथाङा मोनसे स्टार हरदों आं बेनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोसे इसोरा नोंथांनि जिबनाव आशीर्बाद खालामथोंसै आं बेखौ मिजिंथिबाय आं कमेन्ट फरायनायावब्ला आच्छा हरेन नार्जारि जोबोर ओंथि गोनां मेथाइ गोजोन्थों ब्रादा अके थेंक इउ सो माच गोजोन्थों इसोरा बाख्नाय जाथों कमनिका मुसाहारि आंनि फिसाला फिसाजो फरायनायनि थाखाय आरज खालाम ब्रादार अके जागोन दा जोबनाय सिरियाव जों आरज खालामगोन अननानै जोबनायाव आं जेब्ला रिकुवेस्टनि सम होगोन अब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आरजनि खावलायनायखौ दैथायहरनो हागोन अनिमा नार्जारि मा खबर दादा अके खबरा एसे नुनायाव मोजां नोंहा मा खबर कमनिका मुसाहारि औ अके जागोन लिजा बसुमतारि नाइस थेंक इउ सो माच ओमफ्राय प्रियंका आच्छा बरगाउन अके हेल' सार जोंनि न'खरनि थाखाय आरज खालाम अके दाहाय आरज खालामगोन ना दा जोबनाय सिरियाव आं आरज खालामगोन आच्छा राजु नार्जारि आं बानायगासिनो दं ब्रादार नोंनो स्टार अके अके थेंक इउ सो माच थेंक इउ अके मिथिंगा बर' मिथिना बर' दै आंहा सोलाबाखैनो आदा डिउटियावसो दं अके दे जेबो नङा उनावहायबो नायफिननो हागोन कमनिका मुसाहारि थेंक इउ ब्रादार अके थेंक इउ सो माच अब्ला बे समाव आं कमेन्ट फरायनायखौ दोनथ'बाय जों इसोरनि गाहाम बाथ्रा जों दिनै दान्दिसे सम सोलोंनि बिनि उनाव जों आरजनि पइन्ट लागोन बिनि उनावहाय जोङो हाबाफारिखौ फोजोबगोन आरोना दिनैनि बिसयखौ आं लादों जाहैबाय नोंथांमोननि गेजेरावहाय मानसिया दिनै संसाराव थांनानै थानांगौ बुहुमाव थांनानै थानांगौ नाथाय जोंनि गोसो एबा माइना साननाया सोरगो रायजोआवसो जानांगौ नांगौ संसाराव जोङो दोनथ'जादोंसो आलासिसो जोङो संसारनि आलासिसो नङा होमबा बेनिखायनो आं नैबेयावहाय बुंनो लुबैदों जाहैबाय जों जेब्ला संसाराव थांनानै थायो ना जोंनि टाइटेलखौ आं दिनै लादों जाहैबाय लिभिं अन आर्थ उइथ हेभेन इन माइन्ड संसाराव जोङो थांनानै बुहुमाव जों संसाराव एबा बुहुमाव जों थांनानै था नाथाय जोंनि माइन्डआव सोरगो रायजो बेखौ जों जेब्लाबो फिल खालामनांगौ बेखौ जों जेब्लाबो साननांगौ होनना बुङो आं नैबेयाव आलासि जानो फैदों बे बुहुमाव आङो सोरगो रायजोआव थांफिननांगोन मानोना सोरगोनि इसोर आफायासो जोंखौ सोरजिदों बेनिखायनो आंनि अनजाग्रा बिदा फंबायफोर जों बेखौहाय जों दिनै सोलोंनि जेब्ला जों सोराङो एभ्रि मर्निं सानफ्रामबो फुंबिलिनि समाव जों सिखारो नङा होमबा आरो जोंनि मेगनफोरखौ जों नायो आरो बुहुमनि समायनायखौ जों नुनो मोनो सोरांनाय लोगो लोगो मिथिंगाखौ जों नुनो मोनो हाजोखौ जों नुनो मोनो लैथोफोरखौ जों नुनो मोनो दा फेसेस अफ पिपुल मानसिफोरनि मोखांफोरखौ जों नुनो मोनो आरो बे मोखांफोराव जों अननायखौ नुनो मोनो गथ'फोरनि मोखाङाव मिनिनाय मिनिस्लुनाय रंजानायखौ जों नुनो मोनो नैबेनो बुहुम बेखौनो इसोरा सोरजिदों होनना बुंदों बेनिखायनो जों दिनैहाय नैबे बुहुमखौ इसोरा दिनै मानो सोरजिखो आरो बे बुहुमाव थानाय जिब गोनां गासैखौबो दिनै इसोरा टेम्परारिनि थाखायल' सोरजिदों होनना बुङो पारमानेन्ट बे बुहुमाव थानाय गासैबो मोनसेबो बुस्थुआ पारमानेन्ट नङा जों जेसेबां नाजाब्लाबो जों पारमानेन्ट थानो हानाय नङा बेनिखायनो जोङो बेखौ सोलोंनो दिनैहाय बे बुहुमा जोंनि पारमानेन्ट थाग्रा जायगा नङा जोंनि पारमानेन्ट थाग्रा जायगाया जाहैबाय सोरगो रायजोसो नङा होमबा दिनैहाय बुहुमाव जों नुयो गोबां दुखु सैनांनाय गाबनांनाय आरो जिंगा सिनांनायखौ ना दावहा नांनायखौ जों नुनो मोनो बुलायनाय थैलायनाय बे बुहुमाव जों दिनै थांनानै दं बेनिखायनो बुहुमा जेसेबांखि समायना जायाथों मानो संसारा मिथिंगाया जेसेबांखि समायना जायाथों मानो बेयाव जोबस्रांनाय दं बेयाव बायग्लिनाय दं बेयाव दुखु होदलायनाय दङ गाबनांगौ जानाय दं दुखु निदान दं नाथाय सोरगो रायजोखौ जों साननांगौ होनना बुंदों बेनिखायनो जों बुहुमाव आं मा होनदों दहायनो जोङो बुहुमाव थांनानै थानांगौ नाथाय जोंनि माइन्डआ जोंनि गोसोआ सोरगो रायजोआवसो थानांगौ होनना बुंदों सोरगो रायजोनि बाथ्रासो जों साननांगौ मानोना जों बे बुहुमाव साननैसोनि आलासि जानानै जों थाफैदों बेनिखायनो नैबेयाव आं बुंनो लुबैदों नाम्बार वानआ जाहैबाय मा बिसय जों बुंनो इसोरा दिनै बुंनो हास्थायदों जोंनि गेजेराव जों बेखौ सोलोंनि
इसोरा जोंखौहाय बुंदों we are stewards not owners होनना बुंदों जोङो जोथोन लाग्रासो जोङो बिगोमा नङा होनना बुंदों बे बुहुमाव जोङो धोन सम्पति आंहा बेसेबां हा दं एसेबां बिल्डिं दं जोङो गावखौनो बिगोमा होननानै बुंनानै लायो नाथाय बेफोर गासैनिबो बिगोमाया सोरजिगिरि आफा इसोरासो होनना बुंदों बेनिखायनो बे बुहुमाव जोङो we are stewards होनना बुंदों जोङो नेग्रासो जोङो जोथोन लाग्रासो we are not owners होनना बुंदों जोङो बिगोमा नङा जों जेब्ला बाइबेल सिरि नायनि बे समावहाय मोनसे बाइबेल सिरि आं फरायग्रोनो लुबैदों जाहैबाय इसोरा दिनै संसाराव मानसिखौ दादोंना जागायजेननायनि से बालाबनि 22 निफ्राय 28 सिरिसिम जों फरायग्रोनि बिनि उनाव जोङो फारि फारि बारलांगोन अब्ला इसोरा होनबाय जोङो गावनि मुर्तिनि महरै मानसि दानि बिसोरो सागरनि नाफोर आकाशनि दाउफोर मोसौ मोसाफोर गासै पृथिबिनि आरो पृथिबियाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव एखथियार गोनां जागोन मानसिखौ गावनि मुर्तिनि एबा मुसुखा दानानै बेखौ हां सुफुंदों आरो बेयाव बे सुफुंजानाय हां सुफुंजानाय मानसिखौ बेयो मोसौ मोसाफोरनि गासै पृथिबिनि मानबायग्रा जुनार मानिनि सायाव एखथियार गोनां खालामगोन मानसिखौ गोहो गोरासिन खालामगोन होनना बुंदों गियानिसिन खालामगोन मोन्थायखौ बे मानसिनो होनाय जागोन होनना बुंदों आरो इसोर गावनि मुर्तिनि महरै मानसि दादों इसोरनि मुर्ति बादिसो बियो बेखौ दादों गावनि मुर्ति महर बायदिसो दिनै मानसिखौ बियो दादों होननानै बुंदोंना बेनिफ्राय 22 सिरियाव जोंखौ बुंदों बियो बिसोरखौ हौवा आरो हिनजाव दादों दिनै आदम आरो हावाखौ बियो दिनै दादों आरो इसोरा बिसोरखौ बोर होनानै होनबाय नामा माबायदि बोर होदों दिनै इसोरा बिसोरखौहाय नोंसोरो गोबां बिसाफोर जानानै एरलांदो आरो पृथिबिखौ बुंफब होदो आरो बिखौ सासन खालामदो आरो सागरनि नाफोर आकाशनि दाउफोर आरो पृथिबिनि मानबायग्रा जुनार मानिनि सायाव एखथियार गोनां जादों होनना बुंदों आदम आरो हावानिफ्रायनो जोंनो बे एखथियारखौ होदों बुहुमनि गासैनिबो सायाव मानसिखौ बियो एखथियार होदों होनना बुंदोंना नाथाय बे एखथियार होनायखौ दिनै जोंखौ इसोर एखथियार होनानै जोंखौ दादोंसो खांदोंसो बे बुहुमाव दोनथ'दों जोङो नाथाय बे बुहुमनि बिगोमा नङा आंनियाव थानाय धोन सम्पतिनि आं बिगोमा नङा बेनिखायनो नाम्बार 1 जाहैबाय आं दानि बुंनाया we are stewards not owners होनना बुंदों जोङो नायग्रासो नेग्रा जोथोन लाग्रा बिगोमा नङा बे बुहुमाव थानाय गासैबो सम्पतिनि धोननि बेनिखायनो नैबेवहाय आं बाइबेल सिरि फरायनो लुबैदोंना Psalms chapter 24 नि verse 1 आवहाय जोंखौ बुंदों गितफोरनि 22 बालाबनि 1 सिरियाव जोंखौ बुंदों जाहैबाय The earth is the Lord's and everything in it बे बुहुमा इसोरनि आरो बेयाव थानाय गासैबो इसोरनिसो होननानै बुंदों आरो बेयाव बर'आव जोंदों बुहुमा आरो बेयाव बुंफबनाय मानिया संसार आरो बेयाव खामिनायफ्राबो फोरबोनिनो होनना बुंदों अब्ला आंनि होननानै बुंनानै लानो आंहा मा दं बे बुहुमाव आंनि होननानै बुंनानै लानो आंहा मा दं दिनै गोबां मानसिया बुंनानै लानो हागौ बियो आंनिसो बियो नोंनिसो दखल खालामगोन सेनानै लागोन नाथाय इसोरा नैबेयाव बुंदों बुहुमा आरो बुहुमाव बुंफबनाय मानिया गासैबो फोरबोनिसो इसोरनिसो होनना बुंदों अब्ला जों दिनै गावनि होननानै लानो जों लाजिथावना अब्ला बेनिखायनो जों दिनै सोलोंनो बेनिखायनो जों मिथियो बे बुहुमाव थानाय गासैबो जोंनि नङा होनना बुंदों that means this world does not belongs to us बे जोंनि नङा it belongs to God इसोरनिसो we are caretakers होनना बुंदों जों जोथोन लाग्रासो जोङो इसोरनि जोथोन लाग्रा जोंखौ बियो जोथोन लानो थाखाय बे बुहुमाव दोनहरबाय होनना बुंदों बे जोंखौ जोनोम होबाय जेब्ला इसोरा आदम आरो हावाखौहाय एडेन बागानाव बिसोरखौहाय दोनदोंमोन एडेन बागाननि सोरगिदिं बा एडेन बागानखौ नेनो थाखाय जोथोन लानो थाखाय बिसोरखौ दोननाय जादोंमोन होनना बुंदों आरो बे कामानखौ इसोरा माब्लाबाबो बोखाराखै होनना बुंदों बिसोरखौ जोथोन लानो नेनो थाखाय दोनदों आरो दोनदों बेनिफ्राय नोंसोरखौ बोखाराखै होनना बुंदों
बेनिखायनो जों दिनैहाय साननानै नायनि जोंनि इसोरजों जे सोमोन्दो जे रिलेशनशिप बियो दिनै बेसेबां गोथौ आङो दिनै गावखौ संसारनि बिगोमा होननानै साननानै लादोंबा आंनियाव थानाय धोन सम्पति हा बारि बागाननि बिगोमा होननानै साननानै लादोंबा नोङो संसाराव आन्दायगोन आरो इसोरनि जि सोरजिनायनि ओंथिखौ नों बुजिनो हायाखै होननानै जों मिथिनो हागोन आरो दिनै बुहुमाव थांनानै थानाय माने मा दिनै इसोरनि सोरजिखौ जोङो रेसपेक्ट होनाय इसोरा बे बुहुमाव थानाय गासैखौबो बियो सोरजिबाय बेनि थाखाय जों इसोरखौ रेसपेक्ट होनो मान होनो रोंनांगौ जोंनि नसुंसेनि मानसिफोरखौ जों अननो हानांगौ नामदो नाम्बार 2 नाम्बार 1 खौ जों मोनबाय नङा होमबा जोङो बिगोमा नङा नामदो बुहुमनि बिगोमा नङा बुहुमाव थानाय गासैबो सोरजिनाया इसोरनिसो नाम्बार 1 आव जों मोनबाय नाम्बार 2 आ जाहैबाय जों नायनि बेवहाय मा बुंदों जोंखौहाय जों दिनै गावखौ बिगोमा होननानै साननानै लायोबा दिनैनिफ्राय जों एसे बुजिनानै लानि दा we are pilgrims होनना बुंदों जोङो दावबायारिसो आरो दावबायारिफ्रा गोबां समनि थाखाय बेयाव थाफैया जेब्ला जों बहाबा दावबायनो थांगोन जों बबेबा मोनसे थि समनि थाखाय जों बेयाव दावबायहैगोन नट पार्मानेन्ट रेसिडेन्स होनना बुंदों जिउनांनि थागिरि जोङो नङा होनना बुंदों जोङो दावबायनानै फैग्रा बे बुहुमाव जोङो दावबायारि बायदि जोङो साननैसोनि थाखाय फैदों जोङो साननैसोनि थाखाय फैदों आरो जों बेनिफ्राय थांफिननांगोन जों जेब्ला फिलिपियारि 3 बालाबनि 20 सिरियाव जों नायो बेयाव जों मोननो हायोना नैबेयाव जों फरायनो बे समाव बाइबेल सिरि फिलिपियान्स चैप्टार 3 verse 20 आवहाय बेबायदि लिरना जोंखौहाय दोनदों our citizenship is in heaven होनना बुंदों जोङो सोरगो रायजोनिसो मानसि जोङो सोरगो रायजोनिसो थागिबि जोंनि सिटिजेनशिपआ जोंनि थाग्रा जायगाया सोरगो रायजोआसो होनना बुंदों we live on earth जोङो बुहुमाव थायो थांनानै दङ but we do not live for the earth alone this world is a journey not our destination बे बुहुमा जोंनि हान्थिनाय मोनसे जार्निसो जोंनि मोनहैगोन थांखिया सोरगो रायजोसो होनना बुंदों बुहुमावनो जोबथा नङा नाथाय जोङो सोरगो रायजोनि मानसि आरो सोरगोनिफ्राय जोंनि बासायगिरि फोरबो जिसु फैनायखौ हामलायनानै लामा नायनानै दं होनना बुंदों आं दहायनो बुंदों नङा we are pilgrims जोङो हान्थियारि दावबायारिसो not permanent resident in earth बे बुहुमाव बे संसाराव जोङो पार्मानेन्ट थागिबि जों नङा जोङो थांनांगोन जोङो दावबायारि जोंनि थाग्रा जायगाया सोरगो रायजोआवसो जों बेखौ गोसोखाङो नाथाय जोंनि जिबनाव गोबां सैनांनायफोर जों फैनो हागौ अब्लाबो जों बेखौ साननानै ला आं साननैसोनि थाखायल' बे बुहुमाव फैदों आङो थांखागोन सोरगो रायजो सोरांनि जायगायाव बेखौ जों गोसोखांनांगौ बेनिखायनो जों गोसोखौ हमथानो हानांगौ नाम्बार 3 एबा लास्ट पइन्ट आं बेखौ बुंनो लुबाय बेनि उनाव जोङो फोजोबनो सेस्था खालामगोन we are light in a dark world होनना बुंदों खोमसि बुहुमाव जोङो जोंनाय अर होननानै बुंदों जोङो जायफ्रानोखि इसोरखौ मोनबाय खोमसि बुहुमनि गेजेराव जोङो जोंनाय अर बायदि होनना बुंदों you are the light of the world होनना बुंदों नोङो बुहुमनि सोरां माथायाव बे बाथ्राखौ लिरनाय दं मेथ्यु चैप्टार 5 नि verse 14 आवहाय बेनिखायनो जों दिनै गोसोआव साननानै ला आङो संसारनि स्रां माबोरै जानो हागोन नङा होमबा नोंसोरो संसारनि स्रां हाजो सायाव लुजानाय नोगोरा थाखोमानो हाया होनना बुंदों थाखोमानो हायि बायदि जोंखौबो दिनै मानसिफ्रा नुयो होनना बुंदों जों संसारनि स्रां जानोब्ला मा जागोन दिनै आंनि गोसोआनो दरसिब्ला आंनि गोसोआनो अमासिब्ला आंनो जुदि दुखुआव दंब्ला आं गुबुननो माबोरै सोरां होनो हागोन जों बेखौ साननांगौ दिनै जों बुहुमाव थांनानै दंब्ला जों इसोरनि फलोवार्स फोरबो जिसु ख्रिस्टनि उनसंग्रा बिनि सेला जाबायब्ला जोङो मा जानांगोन जोंनाव सोरां थानांगोन जोंनाव गोजोननाय थानांगोन
जुदि आंनो गोजोननायखौ दिन्थिनो हायाब्ला जिसुनि सेला जानानै नों जेबो सोलोंनो हायाब्ला जेबो लाब जानाय नङा जेबो मुलाम्फा जानाय नङा बेनिखायनो बे खोमसि बुहुमाव जोङो जोंनाय सोरां होनो थाखाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय सेंग्राफोरनि थाखाय जेराव कलेजाव थांगोन जेराव फरायसालिफोराव थांगोन जेराव खामानिफोराव थांगोन इसोरनि सोरांफोरबो जिसु ख्रिस्टनि बानिनि गेजेरजों जोंनो थिननाय माखासे हुकुमफोरखौ मानिनानै मोजां गियानजों मोजां बाथ्रा रायलायनो मोजां खामानि मावनो मोजां बाथ्रा फोरोंनो थाखाय जों सेस्था लानांगोन अब्लानो जोंनि जिउनि सोरांखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि सोरांखौ जों संसाराव दिन्थिनाय जागोन जोंनि न'खरफ्राव जोंनि गासैयावबो आरोना दिनै बे बुहुमा गिथावना जिंगासिनांगौ गोनां बाथ्रा नङाबा बेनिखायनो बे गिथावना बुहुमाव दिनै इसोरा जोंखौ जोनोम होबायब्ला जोङो बे बिगोमाजों बे इसोरजों थायाब्ला जोङो गिनो गोनां जोंनि जिउआव गोबां आनजादफोर फैगोन गोबां खैफोदफोर फैगोन बेनिखायनो बे बुहुमाव जोङो थांनानै दङब्ला इसोरखौ गोसोखां जों बुहुमाव थांनानै दंब्लाबो जोंनि डेस्टिनेसना जोंनि थांखिया जोंनि माइन्डआव जों सोरगो रायजोखौ साननानै जोंनि गासै गाज्रि खामानि मावनायनिफ्राय जों गोजानाव थानो गासै गाज्रि साननायनिफ्राय जों गोजानाव थानो बेनि सोलायै जों गाज्रि मावनायनि सोलायै जों अननायखौ जोंनि गोसोआव जों आखिनि जों लाबोनो मोनफ्रोमबो बाथ्राखौ जों सैथो बाथ्रा बुंनि बे खोमसि बुहुमाव जोङो गावखौनो सोरां हिसाबै दिन्थिनि आरो इसोरनि महिमानि थाखाय जों गावखौ बाहायनि बेनिखायनो जोबनायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों दिनैहाय जों दिनै बुहुमाव माबायदि थांनानै दङ जोङो सासे दावबायारि हान्थियारि बायदि जोङो थांनानै दङ ना बुहुमाव जोङो नेग्रा बायदि थांनानै दंना गैया दिनै नोंथाङा गोसोआव एसे सोंनानै नाय जों दिनै नायनो होजानायफोर बायदि नंगौना नङा ना जों गावखौनो बिगोमा होननानै सानना लादों we live as stewards होनना बुंदों बेखौ नेग्रा नायग्रा बायदि जोङो दिनै थांनानै था caring for what God made इसोरा जेखौ सोरजिबाय बेखौ जोथोन लाग्रा हिसाबै दिनै जोंखौ सोरजिदों बेनिखायनो जों जोथोन लानो we live as pilgrims होनना बुंदों जोङो दावबायारि जोङो हान्थियारि बायदि जोङो थांनानै थानांगोन फोरबो इसोरनि नैथि फैनाय समखौहाय जोङो नेनानै थानो हानांगोन अब्लाना जों थांफाफिननो मोनगोन इसोरा जोंखौ दावबायनो थाखाय थिनहरबाय बे बुहुमाव जोङो जोनोम मोनबाय जोंनि डेस्टिनेसना सोरगो रायजो बे बुहुमा नङा we live as light होनना बुंदों जोंनाय अर बायदि जोङो गावखौ दिनै जोंनो सेस्था खालामो माबोरैहाय होनोबा showing the world who Christ is फोरबो इसोरा फोरबो जिसु ख्रिस्टआ मा बेखौ जोङो बुहुमाव दिन्थिनो होनना बुङो बेनि मोजांखौ बेनि सोरांखौ जोङो बुहुमाव होलांनो जों सेस्था खालामो होनना बुंदों बेनिखायनो बे बुहुमा पारफेक्ट नङा होनना बुंदों बेनिखायनो बे पारफेक्ट नङि बुहुमाव जों इसोरनि बोसोनजों नङाब्ला जोङो थांनानै थानायाव गोबां खस्थ' होनना बुंदों बेनिखायनो जों थांनानै थानायाव दानि जिखिनि बाथ्राखौ जों मोनथिबाय जोङो बुहुमाव अराय समनि थाखाय नङा साननैसोनिल' आरो दावबायारि महरै जों दिनै बुहुमाव फैदों जोङो थांफिननांगोन जोंनि रायजोआ जोंनि लामाया सोरगो रायजोआवसो आरोना बेनिखायनो इसोरनियाव जों इसोरखौ मान होनायजों जों इसोरनियाव जों नांनानै थानि ना अब्ला बे समाव बे गुसुं रावनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों आंनि दिनैनि बे गुसुं इसोरनि बाथ्रा बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थोंसै थेंक इउ स' माच अब्ला बे समाव आं गुसुङै आर'जनि खावलायनाय हाबाफारि लादों नोंथांमोना थाब थाबनो आर'जनि खावलायनाय दंब्ला बेखौ रिकुवेस्ट हरनो हागोन कमेन्टनि गेजेरजों बिनि उनाव जों थाब फोजोबनो सेस्था खालामगोन दे बे समाव आं बुंखानो लुबैदों सोरहाबा जुदि बेराम बा बेमारिनि थाखाय आर'ज खावलायनाय दंब्ला नोंथांमोना अननानै थाव आरो दैखौ लानानै आंनो कमेन्ट खालामनो आं खावलायबाय दहाय सासे बिनानावा हामबाय होननाय आंनो हरदों आं बेखौ नामखौ मख'नानै होनो सानाखै माखासे प्रिभियासनि थाखाय
बे बिनानावा गोबां बेमाराव गोग्लैनानै दंमोन गाज्रि बेरामाव बियो गोग्लैनानै दङमोन जाहैबाय अक्ट'बरनि 26आव आंनो बियो आर'ज खावलायदोंमोन आदा अननानै आंनि थाखाय इसोरनियाव आदसा आं फरायनानै होनो लुबैदों नोंथांमोना इसोरा गेदेर खामानि मावदों बिनानावनि गेजेरजों बेनि थाखाय जों इसोरखौ हामबाय होननो गोनां ना बेयाव बेबायदि लिरदों आदा अननानै आंनि थाखाय इसोरनाव आर'ज खालामना हो आंना पेसाब खालामग्रायाव गाराय जानानै होदों जेन' इसोरा आंखौ सोखायो आंहा फिसाबो उन्दै उन्दै सानै दं सासेया 2 years सासेया 10 months बिसोरखौ जोथोन लानो थाखाय जेन' सोखाजानायखौ मोननो हायो अननानै बिनानै हो आदा इसोरनियाव अके बिनि उनाव आर'ज खालामबाय आर'ज खालामनानै अक्ट'बर 26 मोन बिनानावा दिनै आंनो 6टा मोनाबिलि 6टायाव आंनाव मोनसे मेसेज खालामफिनदों आरोना आं मुंखौ मख'नो सानाखै बेयाव बेबायदि लिरहरदों जाहैबाय इसोरा थारैनो बाख्नायजाथों आदा आं दाखालि नोंनाव पेसाब खालामग्रायाव गाराय जानायनि इसोरनियाव आर'ज खालामनो थिनहरनाया हामबाय आदा एसेल' दंबावसै आरोना इसोरखौ हामबाय होनो आदा नोंनि बिनायखौ आंनि गारायखौ सोखानायनि थाखाय आरो आं फोथायो बे एसेयाबो हामसिगोन होनना डक्टरा नर्मेल मोनदों आदा अके डक्टरनाव नर्मेल मोनबाय हामबायसै आदा अननानै बिना होनायनि थाखायबो आंखौ अननानै बिना होबाव आदा जेन गोख्रों देहाखौ मोनो अके थेंक इउ स' माच बिनानावखौ हामबाय होनो गावनि सोखाजानायखौ दिनै इसोरखौ साखि होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय इसोरा बिनानावनि जिउआवहाय आरो बेबायदि मोजां सोखाजानायखौ हामथारनायखौ लाबोदों जि एसे दं बेबो गोजान जागोन जों फोथायदों आं आर'जआव गोसोखांगोन बिनानावनि थाखाय आं मख'नो सानाखै आङो आर'ज खालामबावनि दानो बे समाव आं खावलायखाबाय हालेलुया गोथावखौ इसोराफा दानो बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों जाय बिनानावा दाख्लै अक्ट'बर 26आव दिनैनियाव आर'ज गथायदोंमोन फोरबाफा बेनि पेसाब खालामग्रायाव बेरामजों बे गोग्लैनानै दंमोन बेनि गासै गारायफोरा दिनै सोखाजाबाय नोंनि गेदेरथार अननाय आशीर्बाद आरो नोंनि गेदेर महिमा बेनि गेजेरजों नुजाबाय फोरबाफा आरो डक्टरा दिनैहाय नर्मेल होननानै बिनो फोसावबाय बिनि थाखाय नोंखौनो हामबाय गासैनिबो हाग्राया नोंनोखै फोरबाफा जोंनि दुखु मानिफोरखौ जों नोंनियाव लानानै फैयो जोंनि गाबनाय मानिफोरखौ जों लानानै फैयो फोरबाफा दानो बे समाव गथायबावदों फोरबाफा बिनानावनियाव जि एसे आरोबाव हामनो दंबावो बिनि अहुस्थ देहानि अंगफ्राव नोंनि गोथार आगदा आखाइजों नोङो बिलिरदो आरो बिनि सोखाजानायखौ होदो फोरबाफा नोंनि गोथार आत्माजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो आरो बिनो नोङो देहानि सोखाजानायखौ होनायजों लोगोसे मोदोमनि आरो जिउनि गोजोननायखौ नों होदो फोरबाफा जों फोथायदों बिनि गासै सैनांनाय सानाय सुनाय जि बेरामजों बि भुगिनांनानै थाबाबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङावनो दानो गोजान खालामदो फोरबाफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल'बासो ख्रिस्ट' फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ so much okay thank you okay कमेन्ट फरायनि मिथिना बर' आंनि थाखायबो मोनसे आर'ज खालामना होदो आदा अके बिसयखौ लिरबा मोजां हाय दादा आंहा दासो डिपि अके थेंक इउ so much लाइभआव फैनायनि थाखाय नै जोंहा निसान ब्रह्म फंबाया आंनिसिम आर'ज खावलायहैदों मेसेन्जारनि गेजेरजोंहाय आदा आंनो प्रेयार नांगौ लिभार प्रब्लेम जादों आरो स्प्लिनबो देरदों अके ओंखाम जानो हाया बेनि थाखाय आर'जआव लाफादो अके आर'ज खालामनि बिथांनि थाखाय जि लिभार प्रब्लेम जि स्प्लिन बारायदों होनना बुंदों इसोरा मिथिगौ बिनो सोखाजानायखौ होदों जिउआव बियो थाबैनो सोखाजानो हाथों जों फोथायदों निसान ब्रह्मनि थाखाय जों आर'ज खालामनि दै नोंथांमोनाबो गोसोजों आर'ज खालामनो हागोन हालेलुया गोथावखौ इसोराफा दानो बे समाव नोंखौ हामबाय होनदों फोरबाफा जि फंबाय निसान ब्रह्म बिथांनि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा
बियो लिभार प्रब्लेमजों भुगिनांनानै दं आरो जे स्प्लिन बारायदों होननानै बुंदों प्रभु आफा बेनि सैनांनाय देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव लाबोदों प्रभु आफा बेखौ नों नाजावदो नोंनि गोथार आगदा आखाइजों नों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदो प्रभु आफा बेनि आत्मायाव नोङो गोथार जिउनि गेजेरजों नों खोथा बुंदो प्रभु आफा नोंनि गेदेर सोखा जानायखौ बे मोननो हानाय बायदि प्रभु आफा नोंनि जि फोथायदों जि आसा आरो बरसा मिजिं लानानै बे दिनैहाय आरज खावलायदों प्रभु आफा बेनि बे बेरामखौ नों सोखादो बेनि आत्मायाव बेनि जिबनाव बेनि देहायाव नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो प्रभु आफा नोंनि गोथार आत्माखौ नों बेनि जिबनाव नों थानो होदो प्रभु आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो टाच खालामदो दानो प्रभु आफा टाच खालामदो प्रभु आफा हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ खोनासंबाय प्रभु आफा बेनि गासै सिमांखौ प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो प्रभु आफा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच थेंक इउ अके आरज खावलायनाया गोबां दङ अके आच्छा आरजनि खावलायनाया होनबा थाब थाब हरदो राजु नार्जारि ब्रादार नोंनि इसोरनि बाथ्रा बुंनायाव आंनि मेगननिफ्राय मोदै गुदुं ब्रादार अके आंनि न'खरनि थाखाय बिनानै हो आं प्रसेनजित नार्जारि आंनि फिसानि थाखायबो इसोरनाव बिनानै हो ब्रादार बाबुनि नाम बुहुमसार अके प्रसेनजित नार्जारि आरो बुहुमसारनि थाखाय जों आरज खालामो हालेलुया गोथांखौ इसोरा दान बे समाव गथायदों जे फंबाय प्रसेनजित आरो बेनि फिसाला जे बुहुमसार प्रभु बिथांमोननि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु बिसोर बिफा फिसा आरो न'खरनि साफ्रोमजोंबो गेदेर अनलायनानै थानो हानाय बिसोरनो होदो प्रभु गोजोन जिउ खुंनो हानाय मोजां देहा बिसोरनो होदो संसाराव थांनानै थानो थाखाय मोजां राहा लामा होदो प्रभु जे प्रसेनजित बिथांनि जिबन बिथांनि न'खर बिथांनि थांनानै थानायनि राहा लामा गासैखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदो बेखौनो मोजाङै दैदेनदो आरो बिनि फिसाला जि बुहुमसार प्रभु बेनि फरायनाय थांनानै थानाय जिबन बिनि देरनाय जिबन गासैखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायबाय प्रभु नोंनि गोथार आत्माजों बिनि जिबनखौ नोङो दैदेनदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि आखायाव नों हमनानै देबथिंदो प्रभु हामबायनोबो समाव जोंनि आरज खोनासंबाय गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच आच्छा रावहाबो खावलायनो गैलाब्ला जोङो थाब फोजोबनि अके दा आंनि थाखायबो बिनानै होबावदो लिभार प्रब्लेम आरो आंहा दिनै मोदोम साख्रुबनाय मोनदों अके दै लायोब्ला मोजां जागोन आं जिपरा बेखौ खावलायदों दिपि नार्जारि जिपरा अन्नानै दै लादो आङो खावलायदों मिथिना बर' खामायनानैबो जेबो खामानियानो जाफुंहोनो हायाखै आदा बेनि थाखायनो मोनसे आरज खालामना होदो आदा अके मिथिना खामायनानैबो जेबो खामानियानो जाफुंहोनो हाया अन्नानै हान्थु खराय हायोब्ला मिथिना बर' आं खावलायदों बे समाव मिथिना बर' हान्थु खरायनो आं खावलायदों बे समाव जों आरज खालामनि हालेलुया हालेलुया गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा दानि बे समाव जोङो गथायदों बिनानाव मिथिना बर' प्रभु आफा बिनि आत्माखौ बिनि गोसोखौ बिनि गासैखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों बेखौ नों नाजावदो प्रभु आफा बि दिनै नोंनियाव गोसो गाबनायजों फैदों बेनि गाबनाय गोसोखौ नों लुखांफिनदो प्रभु आफा बेनि जि आसा बेनि जि मिजिं गासैखौबो नों सुफुंदो प्रभु आफा बि दिनै गोबां खस्थ' खालामदों खामानि मावदों खामायदों अब्लाबो बियो गावनि साननायखौ गावनि सानस्रिखौ दिनै जाफुंहोनो हायाखै प्रभु आफा
बेनिखायनो जोंनि इच्छा बायदि नङा फोरबाफा नोंनि इच्छा बायदि जाथों जों गथायदों फोरबाफा बिनानावनि गासै खामानिफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा नोङो बोर होदो बेनि गासै मावनाय खामानिया जाफुंनो हानाय बायदि बेनि साननायफोराव थानानै हेफाजाब खालामदो फोरबाफा नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनखौ नोङो दैदेनदो नोंनि गोथार जिउजों बेनि जिबनखौ नोङो दैदेनदो फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेखौ नोंनि आखाइ हमनानै बेनि आखाइयाव हमनानै नोङो दोबथिंदो फोरबाफा मोजां लामा सिनायनो हायो जिउआव बियो देरहानो हागोन जाफुंनो हागोन दानिफ्रायनो जिउनि गोजोननायखौ बियो मोननो हागोन देरहासारनायखौ बियो मोननो हागोन जाफुंसारनायखौ बियो दिनैनिफ्राय मोननो हागोन फोरबाफा गोसोआव जि गिनाय दंमोन गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबाफा बेनि जिउआव नोङो गोजोननाय देरहानाय आरो देरहानायजों लोगोसे रंजानायखौ लाबोदो फोरबाफा हामबाय होनदों बेनि गासै खामानि बेनि थांनानै थानायनि राहा लामा आरो मोजां जिबन मोजां देहा नों बेनो होफ्लायदो आरो दैदेनदो फोरबाफा हामबाय होनदों बे समाव जोंनि आर'जखौ नों खोनासंबाय गुसुं आर'ज सासेल' बासारा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अके अके महन बसुमतारिया आङो 12 इयार्स जोबोद रिनाव गोदोनानै दङ अके मावब्लाबो मोनसेबो खामानि साक्सेस जाया बेखायनो नों अननानै आर'जआव गोसोखांफादो प्लिज अके महननि थाखाय आर'ज खालामनि अननानै हान्थु खराय महनखौ आं हान्थु खरायनो खावलायदों हालेलुया गोथांखौ इसोरा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनदों जि ब्रादार महन बे दिनै गावनि जिबनाव सैनांनानै दं 12 बोसोरसिम बे दिनैहाय जिउनि लोरबांथिखौ लानानै थांनानै दं फोरबाफा गोसोआव गाबनायजों बियो सैनांनानै दं फोरबाफा लेलायनानै दं बेनिखायनो बिनि जिबनखौ नों अनखांदो फोरबाफा जि बिनि खामानिफोराव बियो दिनै साक्सेस जाया बिनि गासै खामानियाव नोंनि बोर नांगौ फोरबाफा नोंनि बोर बिनो थानो होदो फोरबाफा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबाफा बिनि मोजां खामानि मावनो हानाय गोसोफोरखौ होदो मोनदांनो हानाय गियानफोरखौ होदो बुजिनो हानाय गियानफोरखौ होदो फोरबाफा मोजां गाज्रिखौ सिनायनानै खामानिखौ मावनो हानाय बिनि नों बोरखौ होदो फोरबाफा 12 बोसोरनिफ्राय जि बियो भुगिनानै दं बेनि आत्मायाव नोङो दिनैहाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गासैखौबो नोङो बिनि सैनांनायखौ नों गोजान खालामदो बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउखौ नों सुनानै होदो फोरबाफा बिनि जिबनाव नोंनि गोथार आत्माजों नों खोथा बुंदो फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेखौ सिगाङाव लानानै दोबथिंदो फोरबाफा आरो जिउआव बियो देरहासार जानो हागोन साक्सेस जानो हागोन फैबाय थानाय समाव नोंखौ सायख' होनो हागोन जों फोथायदों फोरबाफा जों नोंनियाव खर' गंलायदों नों नाजावबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों बे गुसुं आर'ज सासेल' बासारा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुं बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच अके अलका दैमारि आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम अके हालेलुया गोथांखौ इसोरा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनबाय थादों फोरबाफा बे बिनानाव अलका दैमारि बिथांनि न'खरनि थाखाय जों आर'ज खालामदों न'खरनि साफ्रोम सोद्रोमाफोरनि गेजेराव नों थानानै हेफाजाब खालामदो मोजां देहा होदो मोजां जिबन होदो न'खराव अनलायनाय जौगानाय आरो देरहानायखौ लाबोदो फोरबाफा जिउनि थांनानै थानायाव खामानि मावनाय गासैयावबो नोंनि आशीर्बाद आरो बोरनि गेजेरजों बिसोरखौ थानो होदो फोरबाफा बिसोरनि न'खरनि गथ'फोरनि फरायनायनि गेजेरजों नोंनि आशीर्बादखौ थानो होदो बिसोरनि मावनाय खेथिफोरनि गेजेरजों मावनाय जि खामानिफोरनि गेजेरजों नोंनि आत्माजों बिसोरखौ दैदेनदो आरो नोंनि आशीर्बादजों बिसोरखौ दैदेनदो आरो गोजोननाय न'खर रंजानाय न'खर थानो होदो फोरबाफा अनलायनाय न'खर जेब्लाबो नोंखौ सायख' होनाय संसाराव थांनानै थानायाव नोंनि स्रां जानानै बुहुमनि मानसिफोरनो दिन्थिनो हानाय बायदि नों बोरखौ होदो हामबायनायजों गुसुं आर'ज सासेल' बासारा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुं बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच थेंक इउ आच्छा दिपि जिपरा दै लाबाय अके हान्थु खराय अननानै हान्थु खरायनो आं खावलायबाय ओरैजाय आर'ज खालामनि बे समाव जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ इसोरा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों फोरबाफा जि बिनानाव जिपरा बि दिनैहाय लिभारनि जि प्रब्लेमाव भुगिनांनानै दं फोरबाफा बेनि गासै बे सैनांनाय प्रब्लेमफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबाफा पबित्र आत्मानि गोहोखौ बेनि जिबनाव नों थानो होदो फोरबाफा बेनि जिबनाव नोंनि आत्माजों नों खोथा बुंदो फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो बिलिरदो आरो नोङो सोखा जानायखौ होदो फोरबाफा दानिफ्रायनो बिनि गासै सैनांनायफोरा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गोजान जागोन फोरबाफा बिनि गासै लिभारनि प्रब्लेम बिनि गासै देहानि प्रब्लेम नांगौ जानाय देहानि गासैखौबो नोङो सुफुंनानै होदो नोंनि गोथार
आत्मा जों बिनि जिबनावनो स्पर्श खालामदो प्रभाफा आरो जे बिनानाव जि आखायाव दै लाबाय बे दैखौ नों गोथार खालामदो नोंनि गोथार आत्मा जों बेयाव नों सुफुंदो प्रभाफा नोंनि गोथार आगदा आखाइखौ बे दैनि सायाव नोङो दांदो आरो बे दैयाव नों गेदेर बोलोखौ दोनदो बे दैनि गेजेरजों प्रभाफा जेराव सातगोन जे लोंगोन गासैबो अहुसि आरो अहुस्थ आत्माफ्रा गोजान जागोन आरो जिउआव बिसोरो गोजोननायखौ मोनगोन आरो सोखा जानायखौ मोनगोन जों फोथायदों प्रभाफा हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासंबाय आरो बे दैयाव नोंनि गोथार आत्माजों नों सुफुंबाय आरो नोंनि गोथार आगदा आखाइखौ बेयाव नों दांबाय आरो बेयाव नोंनि गेदेर गोहोखौ बोलोखौ जों नुनो मोनगोन प्रभाफा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्त्र बासारा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स माच गोजोननाय थाबाय आदा अके थेंक इउ स माच मिथिना बर' प्रियंका नार्जारी आदा आंनि हाजबेन्डनि थाखायबो आरजआव गोसोखांफाबावदो जेन बिनि साननायफ्रा थाबैनो मोजां जायो आरो बिथाङा गोजानाव थाब्लाबो जेन फोथायनायाव बोलोगोरा जाना थानो हायो अननानै बिसना होदो आदा अके आरज खालामनाय गुसुङै हालेलुया गोथांखौ इसोरा दान समाव गथायदों जे बिनानाव प्रियंका बिनि दिनै बिसाया गोजानाव थायोब्लाबो बोरबाबा नोंखौ गिग्रा मानिग्रा आरो जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै बे जिउखौ दैदेनलांनो हायो बिनो बुजिनो हानाय मोनदांनो हानाय गियानखौ आरो गोहोखौ होदो बोरबाबा जि खामानि मावाथों मानो बोरबाबा जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै जिउखौ दावगालांनो हानाय न'खरखौ फेदेरलांनो हानाय बिसोरनि गेजेराव नों अनलायनायखौ लाबोदो बोरबाबा बिसोर सानैनि गेजेराव नों गोरोबलायनायखौ लाबोदो बोरबाबा बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरनि गेजेरजों बिसोरनि न'खरखौनो जौगाहोदो देरलांहोदो हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय गुसुं आरज सास्त्र बासारा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स माच थेंक इउ अके देतसुं दैमारि आंनि अनजालि बिसिनि थाखाय आरज खालामना हो बिथाङा 7 मान्थ प्रेगनेन्सि दङ इसोरा जोंखौ हेफाजाब खालामो यस आरज खालामनाय बे समाव हालेलुया गोथांखौ इसोरा आफादानो बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों जि फंबाय देतसुं दैमारि फोरबाफा बिनि जि बिसि बि दिनै 7 मान्थ प्रेगनेन्ट सोलिगासिनो दं फोरबाफा बेनिखायनो बिनि गोरबोआव थानाय समाव बिनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नोङो सुफुंनानै होदो फोरबाफा बिनि बाहायनाय मुलिफोरनि सायाव थानानै हेफाजाब खालामदो बिनि आत्मायाव नोङो थानानै हेफाजाब खालामदो फोरबाफा बिनि जिबनाव थानानै नों हेफाजाब खालामदो फोरबाफा आरो बिनि उदैयाव जि गोरबोआव गथ' दं फोरबाफा बिनि जिबनावबो नोङो नोंनि आशीर्बादनि गेजेरजों बेखौ नों सुफुंदो फोरबाफा बे गथ'नि थाखाय नांगौ जानाय देहानि गासैखौबो नोंनि गोथार आत्माजों नों सुफुंनानै होदो फोरबाफा जोनोम जाजासिम बेखौ नोङो बेंदो फोरबाफा आरो संसाराव जोनोम मोननायजों बिनि थांनानै थानाय समफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा गासै देरनायनि गासै खांनायनि बिबानखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों नोंनि मोजां फिसा नों बेखौ खालामदो फोरबाफा दानो बे समाव गथायदों फोरबाफा जि देतजों फंबाय गावनि बिसिनि थाखाय आरो गावनि न'खरनि थाखाय आरज गथायबाय फोरबाफा नों बेखौ नाजावबाय आरो खोनासंबाय बे थाबैनो मोजां जानो हागोन फोरबाफा मोजाङै सारि जानो हागोन मोजां देहा लानानै हुस्थ हबल देहा लानानै बे सारि जानो हागोन सासे मोजां बिसा जोनोम होनो हागोन जों फोथायदों फोरबाफा नोंनि सायख' होनो हानाय बायदि बिसोरनि गेजेराव नोंनि गेदेर महिमाखौ नोङो दिन्थिदो फोरबाफा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्त्र बासारा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स माच अके डिपि अके जिपरा हामबायसै दादा इसोराव रायबो हेफाजाब दं अके आमेन थेंक इउ स माच थेंक इउ कनक आमेन अके आमेन थेंक इउ अब्ला जोङो फोजोबनाय फारसे थांदिनि ना जोबनायाव सोरबाफोर माबा मोनसे बुंनो दङब्ला बुंनो हागोन फोरमायनो हागोन बे समाव आं खावलायदों प्रग्रामाव थानानै दिनैनि बे हाबाफारि लाइभआव थानानै नोंथांमोना माबायदि मोनदों बेखौ कमेन्टनि गेजेरजों खोन्थानो हागोन आरो उननि समाव बेबायदि हाबाफारि लानाया मोजां नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थानो हागोन आरो लोगोसे गोसोआव माबा मोनसे मिथिनो लुबैनाय सोंनो गोनां दङब्ला सोंनो हागोन आरो नोंथांमोननि गोसोआव माबा मोनसे फोरमायनो दङब्लाथाय फोरमायनो हागोन आं दान्दिसे सम नोंथांमोननि गेजेराव हगारनानै होदों नङाब्ला जोङो जोबनायनि आरज खालामनानै जों फोजोबसिगोन थेंक इउ मिथिना बर' अके आदा आंनि आब'
माइनावनि थाखायबो मोनसे आरज खालामना होदो आदा बेनि एमसि जानाया थाबथाना दं मास मोनब्रै जाबाय अके दै लाब्ला मोजांमोन आरो बियो ना दे जेबो नङा आरज खालामनि माइनाव ना जों आरज खालामनि लोगोआव दंना गैयाबा माइनावनि थाखाय जों आरज खालामनि ना माइनावनि थाखाय जों आरज खालामनाय बे समाव जोंनि सोरजिगिरि गोथां आरो गोथार अनख' इसोर आफा दानो बे समाव आरोबाव गथायदों फोरबो आफा जि माइनाव बिदिनि देहानि गोबां सैनांनायाव बे भुगिनांनानै दं फोरबो आफा नों जेब्ला मानसिखौ सोरजिदों आदम आरो हावाखौ नोङो दादों फोरबो आफा नाथाय हिनजाव माहारि हिसाबै दिनैहाय बिसोरनि गेजेराव नों मोनसे सोलिनां हाबाखौ नों लानानै फैदों फोरबो आफा दिनै बेनि जि दानारि मोनसे कर्स फोरबो आफा बे दिनै थाबथानानै दङ होननानै बुंदों दान मोनब्रै जाबाय फोरबो आफा मा कारनाव जादों जों मिथिया नोङो मिथिगौ फोरबो आफा बेनिखायनो जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों जों लाबोदों फोरबो आफा जे बिनानावनि जि प्रब्लेम फोरबो आफा बे दिनै गोसोआव गिखांनाय मोनो गाबखांनाय मोनो फोरबो आफा बेनिखायनो बिनि देहायाव माबा मोनसे नांगौ जादोंब्ला बेखौ नोङो सुफुंनानै होदो फोरबो आफा बिनि देहानि अंगफोराव नोङो गोथार आत्माजों नोङो स्पर्श खालामदों फोरबो आफा बिनि गासै देहानि अंगफोराव नोंनि गोथार आगदा आखाइजों नोङो बिलिरदो आरो नोंनि गेदेर महिमा बेनि गेजेराव नों नुजाथि होदो फोरबो आफा दिनै बियो नोंनियाव जि आसा आरो बरसा मिजिं खालामदों गासैखौबो नों सुफुंदो बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों फोरबो आफा बिनि देहायाव बिनि सोलेराव नोंनि गोथार आत्माजों नोङो खोथा बुंदों फोरबो आफा थाबैनो बियो बे गासै समस्यानिफ्राय समाधानखौ मोननो हागोन फोरबो आफा जि जानो गोनां मान्थलि फोरबो आफा बे थाबैनो रेगुलार जागोन जों फोथायदों नोंनि गेदेर बोलो बेनि गेजेराव नों नुजाथि होगोन फोरबो आफा बेनि थाखाय जों नोंखौनो हामबाय होनदों फोरबो आफा जि बिनि फोथायनाय आसा आरो नोंनियाव जि बरसा खालामबाय गासैखौबो नोङो जाफुंहोबाय बेनि थाखाय जों नोंखौनो हामबाय होनदों जों नोंखौनो गौरब खालामदों फोरबो आफा नोंनिनो महिमा प्रशंसा खालामदों फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ नोङो खोनासंबाय गुसुं आरज सासल' बासारा खिथाखौ जिसुनि बिबि आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच अके मिथिना आंनो अननानै हायोब्ला मेसेन्जारावहाय मेसेज हरनानै दोन दे आं आरज खालामगोन आरजनि बिसयखौ आरो नामखौ लिरनानै दोनहर दङ आदा अके थेंक इउ देतसं दैमारि जोबोद साबायखर सार नोंथांनिसिम जोंनि थाखाय आरज खालामना बिसना होनायनि थाखाय नोंथांखौ इसोरा अरायबो आशीर्बाद खालामलांथोंसै अके थेंक इउ स' माच खालामबाय थादों अके आमेन थेंक इउ मिथिना बर' अके थेंक इउ नेक्स्टआव आङो खावलायगोन दै नङाब्ला थाव लानो थाखाय मिथिना बर'खौ आं खावलायखाबाय बिनि बिनानाव बा बिब'नि थाखाय आच्छा महिम बसुमतारी आंनि थाखाय आरज खालामना होनायनि थाखाय सानथ्र'हायि इसोरा नोंनि न'खर आरो नोंखौ प्रभुआ नेफ्लायथों बे गोब्राब मुगायाव थेंक इउ गड ब्लेस इउ आमेन अके आमेन थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय एदिखेल मुसाहारि आंनि थाखायबो आरज खालामा दा आं जेन गाबोन मोनसे अफिसाव खामानि रायलायहैगोन थांनाय जाबा जेन खामानिया एक्सेप्ट खालामो अके खालामजायो आरो आं दुखु जाबाय थायो जेन आंनि दुखुआ गोजान जायो येस नोंनि दुखुखौ आं मोनदांदोंना जिउआव नोङो सानब्लाबो साक्सेस जानो हाया गुबुनखौ नुनानै नोङो सानोना गुबुना थांग'लांबाय गुबुना जाबाय आंहा मा जानांगौ आं मा खालामबावनो इसोरनि सायाव फोथायनाया मालाबा नोंहा लोरबां जायो
आंना जाफुङानो माथो इसोर आंखौ नायफिनानो माथो मालाबा गोसो बायो नङा होमबा बेखौ लानानै नोङो गोबां दुखु जायो गावनि जिबनखौ लानानै गुबुनखौ नों रिजायनानै गुबुनजों रिजायनानै नाथाय नों गुबुनजों रिजायनानै आंनि जिउआ आंनिखा नोंनि जिउआ नोंखा इसोरा जोंखौ समान सोरजियाखै बयखौबो समान सोरजिदोंब्लाबो मावनानै जानाय साननो हानाय गोहोखौ समान सोरजियाखै नालाय ना सिन्था खालामनो नाङा हेदिकेलनि थाखाय आर'ज खालामनि हालेलुया गोथांखौ सिरापा दानि बे समाव नुखा हामबाय बोदों जि ब्रादार जे हेदिकेल फोरबापा बे दिनै गोसोआव लोरबां जानानै दं फोरबापा थांनानै थानायनि जि राहा लामा बियो नागिरदों जिउआ आरो बियो लोरबां जादों फोरबापा गुबुनखौ नुनानै बे दिनै गोसोआव दुखु गाबखांनाय मोनो फोरबापा बेनिखायनो बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबापा बेनि साननो हानाय बुजिनो हानाय गोहोखौ गियानखौ नोङो होदो फोरबापा फैबाय थानाय समाव बियो नोंखौ सिगाङाव दोननानै गावनि जिउखौ बियो दैदेननो हायो आरो गोजोननायखौ बियो हायो फोरबापा गोजोननायजों बियो जिउखौ दैदेननो हानाय बायदि बिनि बोरखौ होदो फोरबापा आरो जि गाबोन जि अफिसाव बियो थांनो गोनां होनो फोरबापा जाय खामानिनि थाखाय बियो थाङो बे खामानियाव बियो एक्सेप्ट जागोन नाजाव जागोन गनाय जागोन जों नोंनियाव फोथायदों फोरबापा बेनि गासै आखल आखु थादो बेनि गासै गियानाव नोङो थादो थाफानानै बेजों खामानि मावदो फोरबापा हामबाय बे समाव जोंनि आर'जखौनो खोनासंबाय फोरबापा दिनैनिफ्राय दानिफ्रायनो बेनि जिबनावनो गोजोननाय रंजानाय आरो मोजां साननो हानाय गोहोखौ नों होफ्लायदो फोरबापा हामबायनो जों बे गुसुं आर'ज आसलबासा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स' माच आके अलका दैमारि थेंक इउ स' माच जोंनि थाखाय बिसना होनायनि थाखाय इसोरा अराय नोंजों लोगोसे थाथों अके थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय इसोरा बाख्नाय जाथों आच्छा राजु नार्जारि ब्रादार आंनि हिन्जावा आंजों रायलाया देर बोसोर जाबाय आंनि हिन्जावखौ आंजों गोरोब होनायनि इसोरनाव बिनानै हो ब्रादार आं प्रसेनजित नार्जारि अके आं नोंनि आर'जखौ आंनि पार्सनेल आर'जआव आं लागोन अन्नानै बे मेसेजखौनो आंनो मेसेन्जारावहाय लिरनानै दोनहर राजु प्रसेनजित नार्जारिखौ आं बे समाव खावलायबाय सोरहाबा बेबायदि खायसे खायसे बिसयखौ आंनि मेसेन्जाराव हरनानै दोन आं आर'ज खालामो अब्ला बे समाव जों जोबनायनि आर'ज खालामनि ना साफ्रोमनिबो थाखाय जों आर'ज खालामगोन बिनि उनाव जों दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबगोन दै आं गुसुङै आर'ज खालामनि नोंथांमोनाबो गोसोजों खालाम आंनि थाखाय नोंथांमोना आर'ज खालाम आंबो नोंथांमोननि थाखाय आर'ज खालामगोन नोंथांमोनाबो गोसोजों आर'ज खालाम आंनि थाखाय आंबो नोंथांमोननि थाखाय आर'ज खालामगोन आर'ज खालामनि हालेलुया गोथांखौ सिरापा दानि बे समाव नोंखौ हामबायदों जोंनि गासै हाबाफारिफोराव नों जोंजों लोगोसे थाबाय फोरबापा आरो जायफोर बेक्तिफोरा दिनै बे समावहाय आर'ज गथायबाय नोंनियाव आर'ज खावलायबाय गासैनिबो आर'जखौ नों खोनासंबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों फोरबापा दानि बे समाव बिसासखि गथायबावदों फोरबापा जायफोर बेक्तिफोरा बे भिडिअखौ नायगासिनो दं फोरबापा बिथांमोननि जिबनावबो नोंनि गेदेर गोहोखौ नों थानो होदो फोरबापा बिसोरनि आत्मायावबो नोङो खोथा बुंदों नोंनि गोथार जिउजों बिसोरनि जिबनखौ स्पर्श खालामदों फोरबापा बिसोर दिनै संसाराव थांनानै थानायाव गोबां दुखु खस्थ' सैनांदोंब्ला गासैखौबो नोङो बोखारनानै होदो फोरबापा बिसोरनि जिउनि सैनांनायखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों गोजान खालामदो फोरबापा फैबाय थानाय समाव बिसोर जिउखौ रंजानायजों नोंनियाव नांथाबनानै थानो हानाय बेबायदि गोहोखौ आरो बोलोखौ होदो फोरबापा दानि बे समाव गथायबोदों बिसोर जिउआव दिनै थांनानै थानायनि थाखाय जि राहा लामा खायसेया नागिरदों फोरबापा बिथांमोननि गासै नागिरनायावनो थानानै हेफाजाब खालामदो आरो बिसोरखौ दैदेनदो फोरबापा संसाराव थांनानै थानो मोनसे मोजां राहा लामाखौ बिसोरनो होदो फोरबापा दानि बे समाव गथायदों बिथांमोननि न'खराव अनलायनाय गोजोननाय आरो खौसेथि न'खर नों खालामदो फोरबापा दानि बे समाव गथायबाय जों साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिउ आरो बाखि सम नोंनि आथिं मुदायाव गथायदों जों साफ्रोमखौबो दैदेनदो फोरबापा उननि हाबाफारियाव आरो जों जे खौसेयै लोगो मोनलायगोन बेबायदि आसा आरो मिजिंजों बे गुसुं आर'ज आसलबासा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच अके हेदिकेल मुसाहारि थेंक इउ आदा इसोरा अराय सम नोंजों लोगोसे थाथों आरो नोंनि न'खरजों लोगोसे थाथों गड ब्लेस इउ अके थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय इसोरा बाख्नाय जाथों अब्ला जों फोजोबनोसै ना सोरबा माबा मोनसे बुंनो दङब्ला बे समाव आङो दान्दिसे समाव आं हगारबाय नोंथांमोना माबा मोनसे उइस खालामनो साबायखर बावनो बा माबा मोनसे दङब्ला दसे सम आं हगारबाय नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो बेनि उनाव जों फोजोबनोसै आर'जनि बिसया जोबखाबाय जोंहा सोरहाबा जुदि आर'जनि खावलायनाय दङब्ला आंनो मेसेन्जाराव डाइरेक्ट हरनो हागोन आङो आर'ज खालामगोन दै रावहाबो गैला जानांगौ ना
रावहाबो जेबो गैलाब्ला जुदि जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै अब्ला जोबनायाव आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं जासिबावनानै आंनि दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो आङो फोजोबबाय होननानै फोसावबाय उननि हाबाफारिनि थाखाय नोंथांमोना नेनानै थादो इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै आमेन गोजोन्थों बाय बाय